दा फिसालायाबो उन्दै उन्दै सेंग्रा जायफ्रा भटार लिस्टआव नामानो हाबाखै बेबायदि गथ'फोरखौ बाहायनानै जुमाय लोंहोदों माबा खालामदों पस्टार खालामदों बहाबा दावराव दावसि खालामनायनि मोनसे प्रसेस जागोन दा बे जोंनि थाखाय मोजां नङा बेनिखाय जों बेखौसो खावलायनो सानदों जे रिहोन दैमारिया गावनि फिसालाखौ जाहाथे बेबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे बाहाया जे मन्थ्रिया आसलथे प्रम'सन जायोबा हय गिबि मन्थ्रि जागोन नहय लेङाइ गिबि मन्थ्रि जागोन खिन्थु दिनै बिथाङा मा बुंगोन प्रम'सनसो जायाखै डिम'सनसो जादों गोजोननाय थाबाय आंबो खोनादों दा बिथां बिटिसिनि डिप्युटि चिफ आरो उदालगुरि समस्तिनि एमएलए गोबिन्द बसुमतारिया आं बिटिसि बिसायख'थि गेलेनायखौ लानानै माखासे बाथ्राफोर बुंनायखौ आंबो माखासे ससियेल मिडियानि जुगेदि आंबो खोनानो मोनदों बाहाय आं बिथांखौ बेखौनो बुंनो नागिरदों राजनितियाव खुनु गोदोर फिसा गैया आरो बिटिसिआव आं गेलेनाया आंनि हारसिंनि हिदान्त नङा जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानिसो हिदान्त माखासे सिनियर मानसि अभिज्ञता गोनां मानसि जोंनि बिटिसिआव फैनांगौ बेखायनो दानि जोंनि एमएलए आरो एक्स एमएलएफोरा बिटिसिआव गेलेनांगौ होननाया बे आंनि निजा बाथ्रा नङा जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानिसो हिदान्त आरो जोंनि पार्टिनि हिदान्त बायदियै आंबो भैरबकुन्द समस्तियाव गेलेनो ओंखारदों आरो बेल' नङा आङो फैबाय थानाय जि बिधान सभा बिसायख'थि जागोन बाहायबो आं गेलेगोन दा बे बेलायाव आं नुनो मोनदों बिथाङा आंखौ ओरैबायदि गिखाबाय दा बेखायनो बेबायदि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों आरो माने बिथाङा जे जेनखासिगोन बेखायनो बे बाथ्राखौ बुंदों राजनितियाव खुनु प्रम'सन डिम'सननि बाथ्रा गैया बेखौ बेबो मिथिगौ खिन्थु बिथाङा मोनसे गिनाय हाबखाबाय बे जे जेनसिगोन बेयाव बेखौ बे खा नुखाबाय आरो माने गामियाव सोर साबनो हायाखै आंथ' खोनादों माखासे गामियाव थांनायाव बियो होना हरजादों दिनैनि तारिखाव जेब्ला बिसायख'थि रिजाल्टआव ओंखारगोन अब्लानिया रायजो राजाफ्रा बुंगोन आं बुंनांगौ प्रयोजन गैया आं सानो आरो माने आं हाबनो हायै गामि मोनसेबो गैया उदालगुरि समस्तियावहाय जे गामियाव थांदों बेयावनो रायजोफ्रा फैनानै आंखौ बरायदों आरो आंखौ गेलेनायखौ बिराद मोजां मोनदों जे जोंहा सिगांनियानो मोजां बेखायनो नोंथांखौ जों वेलकाम खालामदों नोंथाङा गेले नोंथांखौ जों देरहासार खालामथारगोन ओरैनानै रायजो राजाफ्रा बुंदों आरो माने दा आंथ' खोनादों गावासो मोननै मोनथाम गामियाव हाबनो हायाखै होना हरजादों बेथ' एकदम स्पस्त जाखा दा नैबे आंनि फिसालानि बाथ्रायाव आं बेखौसो बुंगोन आरो बिथांखौ लाजिनांगौ बिथाङा गावनि फिसाला बायदिना आंखौ मा बुङो बुंथों खिन्थु आंनि फिसालाखौ बुंनाया सासे मेचियर्ड पलिटिशियाननि माबा नङा आरो माने इथिक्सआ बेखौ बुंनाङा आरो माने बे ओरैबायदि गिखाबाय मानसिया दा बेखायनो आंनि फिसालानि नामखौ बिथाङा बुंबाय आरो आंनि फिसालानि खोथाया बाथ्रायाव आं बुंगोन आंनि फिसालाया जौ लोंनायाथ' बादानो गय खान्थिबो जाया बे उन्दैनिफ्राय आंनि गथ'फोरा रावबो जौ जुवा सेरेब जेबो लोङा गयबो जाया गतिके आरो बे गथ'आ सोरखौबा जे जौ लोंहोगोन बे मालाबो जानो हाया आरो आंनि गथ'आ बे चरित्रनि मानसि नङा गतिके आंनि गथ'नि नाम लानानै जे राजनिति खालामदों ओरैबायदि लासिं सिं ओरैबायदि लाजिथाव बाथ्रा आरो बियो बिथाङा गिखाबायना बिथाङा जेनखासिगोन ना बेखायनो बेफोरखौ बुखिबाय बिथाङा बा आं इलेक्सन गेलेदों आंनि फिसालाया सासे सेंग्रा जाबाय 28 बोसोरनि गथ' जाबाय बियो बिफानि इलेक्सनाव ओंखारनाया मा गोरोन्थि मावदों नामा बियो 18 बोसोरनि सिङाव थानाय गथ'खौ मालाबा बियो अर्गानाइज खालामाखै जों रायलायखाबाय थाखायो जे 18 बोसोरनि गोजौनि गथ'फोरखौ लानासो बियो अर्गानाइज खालामदों बे सासे शिक्षित मानसि एमए पास खालामनाय गथ' बियो बेथ' रोङि गथ' नङा बुजिनाय गथ' दा बिफानि इलेक्सनाव बेबो सहाय खालामदों बेयावथ' जेबो गोरोन्थि जायाखै माबा गोरोन्थि जादों नामा बियो माब्लाबो गाज्रि खामानि मावाखै मोजां बाथ्रा बुंदों जोंनि समाजा थिग मोजां जानांगौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायाव जौगानांगोन जोंनि समाजखौ जों थिग खालामनांगोन बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों आंनि फिसालाया बुंदों दा बेखायनो जों नुबाय जे बिथाङा गिखाबाय जेनखासिनगोन बेखायनो गोदाव सोराव बखिलाबायबाय थादों आरो बियो दा बेखायनो जों बुंगोन बे बिराद लाजिथावना बाथ्रा बिराद लाजिथावना बाथ्रा बे उन्दै गथ' गावनि फिसा बायदि गथ'खौ बेबायदि बुंनाया बेसेबां माबा जागोन बेखौ रायजोफ्रा बिसार खालामगोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ दिनैनि थारिखाव बयबो सांग्रांखा राजनैतिक भाबेनो जा सामाजिक भाबेनो जा सांग्रांखा सोर मा खामानि मावदों बयबो नुगासिनो दं मिथिगासिनो दं रायजो राजाफ्रा हिदान्त लागोन दिनैनि तारिखाव बे 5 बोसोराव गोबिन्द बसुमतारिया जेबो खामानि मावनो हायाखै जिर'खा
बिथांमोना मोनसेबो बुंनो हाया नैबे लामाखौ जों मावदोंमोन नैबे दालांखौ जों मावदोंमोन होननानै बिथांमोना मोनसेबो दिन्थिनो हानाय नङा मावदों बिथांमोना गामि ओनसोलाव बबेबा फिसा फिसा लामाखौ मावदों सेन्ट मेबेल सारलाबायदों जेराव 20 लाख थाखा खरसा जादों बेयाव 2 लाख 3 लाख थाखा खरसा खालामनानै बिथांमोना खामानि मावदों बेफोर बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं आरो बिसायख'थि जेब्ला फैगोन बिनि उत्तरखौ रायजो राजाफ्रा होगोन आरो बिथांमोना जेरैहाय बिसायख'थि समाव जि बाथ्रा होदोंमोन गोबां जौगानाय खामानि मावगोन होननानै गोबां सोलायनाय लाबोगोन होनना बुंदोंमोन रायजोफ्राबो आसा खालामदोंमोन दै आरो बिथाङा सासे एनडिएफबिनि सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै जिहेतु जाथिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामदोंमोन बेखौबो बिनि सायाव अननानै बिथांखौ भुट होदोंमोन आरो रायजो राजाफ्रा आं जि मिथियो आरो भुट होदोंमोन नाथाय नुबाय बे 5 बोसोराव रायजोफ्रा जिबायदि आसा खालामदोंमोन बिथांनिफ्राय बेबायदि मोनसेबो बिथाङा खामानि मावासै आरो बेखायनो बिथाङा रायजोनि समाजनि बेरेखायै खामानि मावबाय बेखायनो बिथांनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाया गैलिया आरो बेखौ एबाराव भुट होखाया आं बुंनाय बाथ्रा नङा जेब्ला इलेक्सन रिजाल्टआ होगोन अब्लानिया रायजो राजाफ्रा नुगोन मा हिदान्त होदों दा बेफोर बाथ्राखौ गाव मिथिगौ बेखौ मिथिखानायखायनो मानसिया फाग्ला बायदि जाखाबाय गावआ जे जेनखासिगोन गावखौ जे रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामखालिया बे एकदम क्लियार जाखाबाय आरो बेखौ नुखानानै मिथिखानानै बिथाङा नैबे आबुल ताबुल बखिलाबायदों आरो जोंबो मिथिगौ बेथ' राजनितिसो खोब सहज भाबै लाजाया बेयावथ' कम्पिटिसना जाखागोन बेखायनो जोंबो बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै एकदम सांग्रांखा जिहेतु जोंबो खनसे जेनबाय जों सरकार दानो हायाखै जेनाखैमोन आसलते जों 17 जन एमसिएलए मोनदोंमोन अब्लाबो जोंखौ सरकार खालामनो होआखै बेखायनो जोंबो एकदम बिनि थाखाय जोंबो केयारफुलखा जेरैखि जाया सरकार दानांगौ आरो बिनि थाखायनो जों रायजो राजानि बोरैहाय भुट आदाय खालामनांगौ भुट लानांगौ बिनि थाखाय जों पलिसि खालामबाय थादों गामि गामि थांनानै जों गामियाव सुबा कमिटि दादों रायजो राजाफोरजों डाइरेक्ट जों कन्टेक्ट खालामदों इयुननि समावबो जों जुदि सरकार खालामब्ला बोरै खामानि मावगोन जा मोनबा गेरेन्टिनि खोथा दं बेफोर बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव फोसावदों आरो गुबुन गुबुन राजनितियाव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर दङ दिनै बिथांमोनाबो मिथिखाबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङानो एबाराव चिफ जाखागोन बेखौ नुहुरखाबाय स्रा जाखाबाय बेखायनो दिनै जोंनि पार्टियावहाय गोबां दैदेनगिरिफोर जइन खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो एखे खा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो सरकारा जाखागोन आरो जोंहा जोंनि इस्युखौ लानानै जों आवगायगासिनो दङ जों आसा खालामगोन दानि आथिखालाव रायजो राजाफ्रा एसे सांग्रांखा सोरदों थायोब्ला भबिष्यत जोंहा मोजां जागोन सोरदों थायोब्ला जोङो जौगागोन निरापत्ताखौ सोरनिफ्राय मोनगोन बे गासै बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ बेखायनो जों नुनो मोनदों आरो जिबायदि जोंखौ समर्थन खालामदों बेखौ जुदि नायहरोब्ला जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाखौनो बिथांमोना लुबैदों मानो होनब्ला नैबेबो मोनसे खोथा 17 बोसोर हाग्रामा महिला दैदेननायाव बिटिसि सरकार दङमोन गोबां जौगानाय खामानि मावदोंमोन दालां लामा गोबां अनुष्ठान प्रतिष्ठान दादोंमोन बिटिसि सुक्तिनि जुगिदि जिफोर अनुष्ठान प्रतिष्ठान फैगोन होनना बुंदों बे गासिबो लाबोजोबदों दा नैबे बेलायाव रायजो राजाफ्रा दायो नुदों नैबे थांनाय 5 बोसोरावहाय इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार बिथांमोनाथ' जिफोर बाथ्रा होदोंमोन मोनसेबो मावनो हायाखिसै बेखायनो रायजो राजाफ्रा नुबाय जे प्रमद बर' बिथांमोना गासैबो मिसलिया 5 बोसोराव जेबो मावाखिसै बिसोरनि सायाव आस्था आरो बिसासा गैलिया बेखायनो जोंहा बे पुरनायानो मोजां ओरैनो रायजो राजाफ्रा रायज्लायदों आरो बेखायनो जों पुरना पार्टि हिसाबै पुरना मावबोखानाय हिसाबै जोंनो भुट होगोन आरो रायजो राजाफ्रा बिजेपिया कन्टेस्टआव फैगोन खिन्थु इउपिपिएलआथ' जोंनो कन्टेस्टआव फैया जोंनि बिसेसकरि उदालगुरि जिल्लायावहाय बिजेपिया सेकेन्ड पजिशनाव थाजोबगोन आरो इउपिपिएलआथ' गासैबो थार्ड पजिशनाव थागोन आरो खुनु कन्टेस्टआव फैया बिथांमोना